नैलाय खोनादों खोमा रायजोफ्रा दा जोङो एकदमबारे न'आव थांगासिनो दं आरोखि मानो थांदों मा जाहोनाव लं ड्राइभ बासन्तियाबो बोनो हाया जादों आरोखि अब्लाबो जों लासै लासै मोनहैगोन बायदि मोनदों आफा इसोर अबंलावरिनि अननायाव वेलकाम टु बेक माय इउटिउब चेनेल दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअ नोंथांमोन बुहुमनि खना खना थानाय गासैबो बर' फिसाफोर बेयाव मोनसे मोजां मेसेज फैदों आंनाव दिनै आंनिया मनिटाइज जानो दाबो 70 जनसो नांबावो आरोखि मनिटाइज जाथ'वाखै 900 बेसेबांबा जाबाय आरोखि ओमफ्रायथ' ओरैनो माबायाथ' जोंना भिउआथ' लाखनि उपर बारबाय शेयारबो बारबाय 1000 उपुराव थ' आसा खालामो नैबे साननैसोनि गेजेरावनो दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअनि जितु इउटिउब चेनेल बियो थाबनो मनिटाइज जासिगोन थ' नोंथांमोना नायलांबाय था दिनै जोङो मा खालामनो थांगासिनो दं मा जायगायाव नोंथांमोनखौ बेखौनो खावलायहरबावगोन दावगा हारिमु आफाद जाय बिथांमोना नायोल' गासिबो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थु आरो हानायमानि कमेन्ट शेयार खालाम आरोखि बेखौनो आसा खालामहरबाय थ' बेखिनियानो गोजोन्थों। नैया दै अरमां महरा नोंनि गेवलां गेवथां मोदोमा नोंनि गुलदुम गालदाम नैया दै अरमां महरा नोंनि गेवलां गेवथां मोदोमा नोंनि गुलदुम गालदाम बै फाग्ला गब्ला महरा नोंनाबो खावब्ला सिब्ला थाबायनाय नोंनि गेवला गेवला दाबासि आंखौ नों अरमां होनना मोनगोन नों नङाब्ला फैसानि बान्था नैया दै अरमां महरा नोंनि गेवलां गेवथां मोदोमा नोंनि गुलदुम गालदाम खानाया नोंनि आलाय जाब्रिया गै खानाया नोंनि जाला बुद्रि खानाया नोंनि आलाय जाब्रिया गै खानाया नोंनि जाला बुद्रि एसे देलायबोला साफा नुगौ खोमा गाननायखौ फोसाब्ला खनाय एक्ट्रिस बायदि नुलायथारगौ नों लाङाब्लाबो अरजाथारा दामा दामि दङ बिहारि लाग्रा नों लाङाब्लाबो अरजाथारा दामा दामि दङ बिहारि लाग्रा थिखांदार हौवाया सोंफैखाबाय गब्ला नों लाङाब्ला आंहा ब्लड खारफानोसै थिखांदार हौवाया सोंफैखाबाय